इउपिपिएलआ रायजो राजानि थाखाय मोजां सरकार जानो हाया इउपिपिएलआ रायजो राजानि थाखाय मोजां हाबा मावनो हाया बेनिखायनो प्रमद बुंनाय बायदि एबसुलि आन्दोलन खालामनाय बायदि एनडिएफबिनि आन्दोलन खालामनाय बायदि एक्सन कमिटिनि जों ज'यै आन्दोलन खालामनाय बायदि जेबायदि जों आसा खालामदोंमोन जों बेबायदि एकर्डखौ मोननो हायाखै दिनैनि एकर्डआ कमप्लिटलि काइन्ड अफ पारफेक्ट एकर्ड बे बिटिसिआ जाहैबाय 6 शेड्युल खिन्थु दिनै 6 शेड्युलनि जेबो महर गैया नालाय प्रमदनि साननाय हनाया जेबो जाया बा सोरबा इउपिपिएलनि साननाय हनाया जेबो जाया दा बेखायनो आङो इउपिपिएल कमप्लिटलि एस इउपिपिएल बिथांमोना दिनै जेसेबां गेदेर गेदेर बाथ्रा बुंदों बेबायदि बिथांमोना डिलिभार खालामनो हाया जेसेबां बिथांमोना बिजेपिनो लाइ होगोन आरो बिजेपिआ बर'फोरनि थाखाय मोजां मावा बे क्लियार खोथा खारन बिजेपिआ ट्राइबेलफोरखौ मोजां मोना आरो ट्राइबेलफोरखौ लानानै मोनसे गेदेर हारि बिथांमोना दानो सानाखै खारन बिथांमोना बुंदों मोनसे राव बे मोनसे राव होनाय लोगो लोगो नोंनि फिसा फिसौ गासै हारिनि रावा ओरैनो जोबनानै थांगोन दा बिथांमोननि बिराद गिदिर मोनसे एजेन्डा दा बे एजेन्डा मथे बिथांमोना खारबाय थादों दिनै भारतनि संबिधानखौ बिथांमोना सोलाय सोल' खालामबाय थादों आरो सोलायगोनबो जे साख्रि बाख्रि होनो हानायनि मोनसेबो केपासिटि अर्थात पियनखौ एपइन्टमेन्ट खालामनो हानायबो बिटिसिआव गैया होनब्ला प्रमद बिथाङा मा मावगोन आयेनानो बेनो जाबायबा दिनै 6 शेड्युलनि जेबो राइटआनो गैलाबा प्रमद बिथाङा मा मावगोन दा ओंखायनो जोङो प्रमदखौल' दाय होनानै लाब गैला जों गासै रायजो राजाया सचेतन जानांगोन सांग्रां जानांगोन इउपिपिएलनि बिथांमोनाबो सांग्रां जानांगोन बिथांमोना होनांगोन जों बिजेपिजों थालिया नांगौबा जों हाग्रामाजोंनो मिलायनानै जोङो गभर्नमेन्ट थागोन जा जाय जागोन गैखायाब्ला अब्ला थेवब्लाबो बर' हारिया एसे सुरक्षित जागोन आं बेखौसो लुबैदों दिनैनि दिनाव दिनैनि दिनावबो 16टा डिपार्टमेन्टखौ लाङाखै होननानै ब्रा ब्रायै बिथांमोना बुंबाय नङा बिथांमोना बे बाथ्राखौ होनबाय थादों डिसिआ जेबो पावार गैया दहाय सासे डिसि एक्स डिसि 60 बोसोर डिसि खालामनाय मानसिया बुंलांबाय जे डिसिनि नेक्स्टआव रावबो गैया डाइरेक्ट सिएम डिपुटि कमिशनार सोरबा प्रमदनाव सोरबा सिएमनाव सोरबा उमुगनाव प्रिन्सिपालाव सोंनाङा बेयो डाइरेक्ट एन्सारेबल टु सिएम चिफ मिनिस्टारसो अब्ला बाहाय मा दंबावो सिम्पल दुध का दुध पानि का पानि बिथांमोना रायजो राजाखौ थगायनो दोनखुमानो पार्टिनि मोनसे मर्यादाखौ लाखिनोसो बेबायदि नंखाय मिसलिया खोथाखौ बुंबाय थादों सानबेसे होनगोन हाया दा बेखायनो लासै लासैनो आं सानो इउपिपिएलखौ नागार बर' रायजो राजाफ्रा फैगोन आरो सोरबाया आन्दोलन थाफैगोन सोरबाया बे बिसिनि डिजाइनखा बेनोखा होनबाय थाखासिनोखा बेखौ नुखा हखा इउपिपिएलआबो गगै साहाबनि सरकाराव दिनै हाग्रामाया राजा बायदि सासन खालामदोंमोन 6 शेड्युलनि पावारखौ बिथाङा एन्टेक लाखिनानै गभर्नमेन्ट दादोंमोन आरो सारा नर्थ इस्टआवनो मोनसेल' अट'नमास काउन्सिल बे जाहैबाय बिटिसिमोन दिनै जै बिजेपि फैनाय लोगो लोगो खोथोम कमप्लिटलि दिनै हिमन्तआ बेखौ सेनानै लाजोब्बाय आरो बर'आ दिनै पावाराव गैला बिटिसि गभर्नमेन्ट नङा बियो बिटिआर गभर्नमेन्ट नङा बरंसो बियो आसाम गभर्नमेन्टसो